सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 16 सेप्तेम्बरनि बिसानाव फारियै क'क्राझारनि गलाफुंगुर बसुमतारीनि हुरागासे दाखारनि लैथोआव गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि जाखोसे खायसो मिजिं गुवाहाटीनि पबित्र ब्रह्मनि सोदोब गैयै आगान गोदान दिल्लीनि हेमन्त सरगियारिनि सिमांसो नुदोंमोन। खामार दैसा गोजौ फरायसालि बाक्सानि दैथुन बसुमतारीनि अनसुलि आंनि आंगोनि बाक्सानि सबिराम बर'नि सोदोमस्रिनि बार मोनाखै आरो बाक्सानि रैदोम बर'नि बोहैथि जिउआ खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।